खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सानि निकासि शिब मन्दिर आरो काली मन्दिराव देंखो सावथुननि शुटिंखौ बेखेवबाय। राज कछारीनि स्ट'री स्क्रिप्टनि गेजेरजों हिर' फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां देंखो सावथुननि शुटिंखौ बेखेवनानै होयो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर प्रबिन गयारिया। बे हाबाफारियाव बाहागो लाबावदों मुसलपुर जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि सनेश्वर बर' आरो स्ट'री स्क्रिप्ट राइटार राज कछारी बिथांमोनहा। देंखो सावथुनाव गाहायै फाव खालामगोन जाखांफुनाय फावखुंगुर सुरजित देउरी, फावखुंग्रि महरै ददेरे ब्रह्म आरो माखासे गोदान गोजाम महरगिरिफोर। देंखो सावथुननि शुटिंखौ बाक्सा जिल्लानि माखासे थावनिफोराव लानाय जागोन। नायगिरि रायजो राजा बिथांमोना सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो देंखो सावथुनखौ नुनो मोनगोन। नैथि खौराङाव दङ एपिएससिनि गेना खान्थिनि गाहाय दायनिगिरि राकेश पालखौ 14 बोसोर जोबथेसालि साजा फोसावबाय। थामथि खौराङाव दङ चिरां जिल्ला बिजनी मंगलियान दलापारा गामिनि बिएसएफआव साख्रि मावग्रा बिलिफां नार्जारिनि मानि पार्सआ मंगलियाननिफ्राय बिजनी थांग्रा लामायाव गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मानि पार्सआव 4,500 रांजों लोगोसे गावनि साख्रिनि आई कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड बायदि बायदि गोनांथार डकुमेन्टफोर दंमोन। बेनिखायनो सोरबाफोर मोनसनबायोब्ला 6000813848 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों बिलिफां नार्जारिया। ब्रैथि खौराङाव दङ अरुणाचल प्रदेशनि बरदुमसायाव NSCNनि केडारआ गावखौनो गथायदों। सुलुंनि बादिब्ला गावखौनो गथायनाय केडारखौ सुकेन चांमा होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि बरदुमसायाव सासे NSCNनि केडारआ गावखौनो गथायदों होननानै मिथिनो मोन्दोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा अरुणाचल चांग्लां जिल्लायाव बरदुमसा पुलिसनि सिगाङाव गावखौ गथायदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सुकेन चांमाया जतिपुर 4 नं दाखुन ओनसोलनि थागिबि। बाथि खौराङाव दङ अग्निवीरआव साख्रि मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जाय लाइमोनफोरा अग्निवीर बिथांखिनि सिङाव थिसनजादोंमोन बिथांमोना जिंगा सिदों। बे जिंगा सिनायनि सायावनो थांखि लानायखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिथाङा बुंथिदोंदि जाय लाइमोनफोरा अग्निवीर बिथांखिनि सिङाव साख्रि मावनानै दङ बिथांमोननि सिबिथायनि समा जोबनायनि उनाव बिसोरखौ रायजोनि पुलिस बिफानाव एबा आसाम पुलिसाव थिसननाय जागोन होननानै बिथाङा बुंथिदों। BSF आरो CISFआबो गावसोरनि आफादफोराव 10% अग्निवीर बिथांखिनि सिङाव हाबा मावनानै फैफिननाय लाइमोनफोरखौ सोसनगोन होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव 25,000 अग्निवीरफोरखौ थिसननायनि बिथांखिया सोलिगासिनो दङ आरो बे समाव मिरु सरकारा फोसावनाय दि 2024आव थिसननाय अग्निवीरफोरनि सिबिथायनि सम फारिखौ 25% बारायगोन एबा सरासनस्रा 4 बोसोरनि सोलाय 15 बोसोरसिम खालामगोन होननानै मिरु सरकारा फोसावदों। द'थि खौराङाव दङ बाक्सा जिल्ला खौरांगिरि गौथुमनि गोदान आफादखौ मैया दाबाय। आफादगिरि महरै मुसलपुरनि मनहर राजबंशी आरो गाहाय नेहाथारि महरै सालबारिनि लब कुमार दासखौ सायख'बाय। स्निथि खौराङाव दङ गसाइगाव महकुमा PSCनि मावखुलि लुफुंनो थाखाय मैया गसाइगावनि हाब्रुबिलाव अन्थाइ खाम्फा बेखेवदों। थांनाय समफोराव गसाइगाव महकुमा PSCआ गोबाव बोसोर मावखुलि गैयालासे खामानि मावबोनो गोनां जादोंमोन। बे उसुबिदाखौ नोजोर लाखिनानै प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा SOPD बिथांखिनि गेजेरजों मावखुलि लुफुंनो थाखाय बिथोन हरनाय बायदिनो मैया गसाइगाव महकुमा PSCनि मावखुलिखौ लुफुंनो थाखाय गसाइगावनि हाब्रुबिलाव BTRनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोत्सर गयारिया अन्थाइ खाम्फा गायसनो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफादों। दाइनथि खौराङाव दङ लाइमोनफोरनि थाखाय गोनांथार खौरां। लाख लाख सरकारि साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनिसिम मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा जुदि दासिमबो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ रि-रेजिस्ट्रेसन खालामाखैब्ला थाबैनो खालामना लादो। फैगौ 15 आगस्ट 2024 सिमाव खालामनांगौनि बिथोन होदों आसाम सरकारा। गुथि खौराङाव दङ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 133थि दुरान्ड कापनि जोलुर गेलेनायखौ खुंफुंनायनि थांखिजों गोदानै बाला अन्थाइजों बानायफुंजानाय एडभान्स FIFA स्टेन्डार्ड फुटबल ग्राउन्डखौ मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होबाय। दिनैनि जानो गोनां दुरान्ड काप 2024 नि गेलेनाया बेलासि 3 रिंगायाव जानो गोनांमोन,
नाथाय बोथोरखौ नोजोर होनानै 1 घन्टा फावसयनानै होबाय। दायो 4 रिंगायावसो जासिगोन आरो कालचारेल इभेन्टखौ 2:45 रिंगानिफ्राय जागायगोन होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। 10थि खौराङाव दङ मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगो हमलायदों। 14 दाननि उनाव थांनाय 28 जुलाइ अक्ट'खालि दिल्लीयाव मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगो हमलायदों आरो रायजोनि दाङाबाजि थासारिखौ लाना 25 मिनिट सम सावरायलायदों। 11थि खौराङाव दङ जुलि जानायनि उनाव गथ' मोनै बिसि फिसायनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ 10 आगस्तखालि एप'ल' फार्टिलिटि गुवाहाटीनि देहा फाहामगिरि IVF स्पेशलिस्ट डक्टर प्रतिभा पचारिया गथ' मोनै बिसि फिसायनि देहायारि जेंनाखौ नायनो थाखाय क'क्राझारनि एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव फैगोन। बेनिखायनो नोंथाङा एपइन्टमेन्टनि थाखाय 8135834710 नङाब्ला 6001517103 मबाइल नाम्बाराव बुकिं खालामनो हागोन। 12थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव आन्डार 13 जोलुर बादायनाया मैया थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव 14थि आन्डार 13 जोलुर बादायनाया मैया जोबनानै थाङो। उदालगुरि दख'रा एबसुनि सिङाव थानाय सनाय बेरगाव गेलेग्रा फोथाराव उदालगुरि दख'रा आरो डिमाकुसि दख'रा एबसुनि गेजेराव जानाय जोबथा गेलेनायखौ बेखेवो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे गेलेनायाव उदालगुरि दख'रा एबसुआ डिमाकुसि दख'रा एबसुखौ ट्राइब्रेकारनि हेफाजाबाव गासै 3-2 गलाव फेजेनना चेम्पियन जायो। चेम्पियननि बान्था महरै नोगोद 20,000 रांजों लोगोसे ट्रफी आरो जेननाय डिमाकुसि हानजाया नोगोद 15,000 रांजों लोगोसे ट्रफी बान्थाखौ मोननो हादों। दिनैनि जानो गोनां दुरान कापनि टिकेटनि सोमोन्दै मिथिहोदों बुक माई श'निफ्राय। नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांदो। मैं अनुराग अवस्थी बुक माई शो से हूँ। जिन्होंने जिस वेबसाइट से आपने टिकट खरीदे होंगे बुक माई शो की वेबसाइट से कल के मैच के, तो टिकट जो भी है ना सारे टिकट आपकी ईमेल आईडी पे गए हैं। जब आपने टिकट बुक किया होगा अपनी ईमेल आईडी दर्ज कराई होगी, उसी ईमेल आईडी पे आपके टिकट गए होंगे। तो या तो वो ईमेल आईडी पे आप ओपन करके जाएंगे, जब मेल आईडी ओपन करेंगे टिकट आपको उसके नीचे अटैच में मिलेगा पीडीएफ में। वो पीडीएफ आपको डाउनलोड करना है, उस पर क्यूआर कोड है, वो आपको लेकर आना है कल के मैच के लिए। आपकी एंट्री उसी क्यूआर कोड के बेस पे होगी। अगर आप वो पीडीएफ जनरेट करके नहीं लाते हैं तो आपकी एंट्री नहीं हो पाएगी। तो इसीलिए आपने जब भी टिकट बुक किया है अपनी मेल आईडी पे जाइए, आपको बुक माई शो की तरफ से एक मेल आया होगा योर टिकट करके, उस मेल में अटैचमेंट होगा आपने जितनी टिकट बुक करी है। अगर आपने 3 टिकट बुक करी है तो 4 अटैचमेंट होंगे, 1 इनवॉइस और 3 टिकट। तो वो तीनों ही आपको डाउनलोड करने हैं, तीनों ही आपको प्रिंट करने हैं 3 लोगों के लिए। उसके बाद अगर आपने वो ज़्यादा प्रिंट कर लिए और ज़्यादा किसी को दे दिए तो जो बंदा पहले आके एंट्री करेगा उसको ही एंट्री मिलेगी। वो टिकट दोबारा वैलिडेट नहीं होगा, वो टिकट सिर्फ एक बार वैलिडेट हो सकता है। उस टिकट पर मेंशन भी है डू नॉट डुप्लीकेट इट। तो आप सभी लोगों से रिक्वेस्ट है कि आप अपने अपने टिकट लेकर आएँ, अपना टिकट किसी और को ना भेजें, ना ही फॉरवर्ड करें। अपना टिकट आप पीडीएफ में भी रख सकते हैं, अपना मेल आईडी ओपन करके आप मोबाइल में भी रख सकते हैं, वो पीडीएफ फॉर्मेट में भी रहेगा। तो या तो आप प्रिंट आउट लाएं या पीडीएफ लाएं, स्क्रीनशॉट एंटरटेन नहीं होंगे। अगर कोई भी मोबाइल का स्क्रीनशॉट लेकर आता है उसके बेसिस पे एंट्री नहीं होगी। तो आप सभी लोगों से रिक्वेस्ट है मैच का एंजॉय करने के लिए प्लीज़ अपना टिकट अपने साथ लेकर आएँ, जो जेन्युइन टिकट है, ताकि आप जेन्युइन मैच का एंजॉय कर सकें।